फातर हास्रागो हंकै हास्नो डेभलप थानाय बागै हापांनि फाइजै इबा गभर्नमेंट फाइजै काहाम काहाम कलेज खुलगो स्कुल खुलगो तै गोबांमा टेक्नोलॉजी ओ डेभलप थायमाना दै खलायै अद्रे पट सामुं खलायो फियाबा त्रिपुरा हास्याव का आबहाया त्रिपुरा हास्याव न डेभलप थानायनिका आगरतला सिनो डेभलप थानायनिका बार्स माख्लंनाय हटेल्स माख्लंनाय अद्रे पट बार सिन त्रिपुरा हास्याव हंकै नाइट क्लब खुलकायसे कासिनो खुलकायसे हर हर कुथु खलायै रोसामुं मोसामुं जुरां वाइजावै आबहाय क्लब खुलकायसे डेभलप नाय आबन बागैनो गभर्नमेंट प्रॉपर्टी ओ आबहाय क्लब खुलगै दङ त्रिपुरा हास्याव खुलुमका नायथनाय जत खाव मार्क्सनि ताइता बहुसंनो त्रिपुरा हास्याव डेभलप खालायनायनि बागै एबा कुसुगति साननि बागै जों सासा खालायनायनि बागै त्रिपुरा हास्याव हास्ते हापां गोबां माना सामुं खालायदों आबो हायख्लायनि ताइगे सामुं खालायदोंहा अजराव फियाबा आबो कन्ट्रोवर्सी बंखा गोबां मा कक बांलाय मुङो फाइजा आबो ताम हंकै रिसेंटली आगरतला सिटी ओ हैप्पी आवर मुङै कायसा नाइट क्लब एबा रेस्टुरेंट कताल खुलगोर जामानि खुलक मानि सालतानि सालनो अ रेस्टुरेंट बिसकांगो बुलायै तंलायै पुलिस थाङै गोबां मा कक आंखरि थांगा अ नाइट क्लब ओ साबो साब थाङैमान अ नाइट क्लब ओ ताम खलाय बिसिङो जों जे आरनि गोबां मा पाब्लिकनि स्टेटमेंट बिदि सावैमाखा आरो बोरै सिक्लि स्ला सिक्ला बारा बारा हाफ पेन्ट गानै ड्रेस जुमुय आबो हायख्लायै थांलायो आ बार बिसु थाङै गोसा गोख्रां जे तंमानि एलकोहल एबा जुआरक नंलायो ये इधर भीतर एक बार खुलছে इधर भीतर डेली বড় বড় অফিসাররা অফিসাররা সামনে দিও ছোট ছোট প্যান্ট পরে মায়া বাইনা বারো ডুবে এটা বলে অশ্লীল মানে সমাজ হইতাছে দুনিয়াটা ত্রিপুরা রাজ্যটা আমার রোজ বিলে গেলাম আসলো আমার 70,000 টাকা ভাই এটার থেকে আমার বাবা ভাই 1 লাখ টাকা অনটে আর মাই শেষ অনেক বলছে বার এটার ভিতরে আর আমরা ড্রাইভারের তো একটা রুম নাই ওই মরার গাড়ির ভিতরে ও গিয়ে বইয়া তাও লাগে आरो गोबां मा बरनो थालायो अक्रा थांगो स्राय थांगो जन थालायो इनके ताबो आबो जे तामबागै केबुं जाखांका अमसे जे आ बार तंमनि इबा जे आ नाइट क्लब तंमनि आबो गभर्नमेंट प्रॉपर्टी ओ नरो रविंद्र भवन साइमाना रविंद्र भवन थांगाय रविंद्र भवननि याग्रा बखा स्मार्ट सिटी लिमिटेड नि ऑफिस नि साकाव आबो 6 फ्लोर क्लायो 6 ताला साकाव आ नाइट क्लब फ्लग जांगमनि आरो आमसक्रे रां गोबां मा बजेट नि 10 करोड़ नि साकाव बजेट नि रां बाय आ क्लब फ्लग जांगमनि फियाबा खुलुमा बिननो आ क्लब तलाव बुलायखा वा लायखा जे आ क्लब थानाय र जोंते स्टेटमेंट नुगैमानखा जे आ क्लब थानाय के निनि लगियो बोरै थाव नांनाय नोंसला सासुंगा आरमा थाया बा लगे बोरै नांनाय बोरै करिगे थाङै मांगला जे कपल बरसनि थाङै मानायखौ आबन्तिबो खरकसा साकरा 56 इयार नि बो ब्लैक हेड जलि जाखा तामनिके बा आसक मुसुंगै दिन बिहिनो या करे आ क्लब थानाय थायनि केबो मा हाबिया ब्लैक हेड दुखित आबाके सन्ते स्टेटमेंट क्लाइमांका खरकसा ड्राइवर नि खुकै आ जे बारो yang tolaka officer ok kubuma samung khlayo yang Rabindra Bhavan bo government ni kubangma program go karsala program go potre pot silmu program go siapa abuni kanawono night club iba restaurant bar potre pot naro mangli nui ma kiase tirpa hasani celebrity hina ro bo pro thalake aro thangai pro bo reels khaileke video upload like naro nui ban khana आरो साउथ बिसिबांगै जे Sikla-Siklirok सा बर' बिसिबांगो आरथाय बल तंखंनानि बुमा बफा बाकेरां आजि बर' आबनो वानसिया तंखंनानि चानानि बेरायनानि बंना आवश्यकसि आबन बागैनो आबार खुलम जामनि Sikla-Siklirok फाइति इन्जॉय खाय फाइतुन मोसा फाइतुन जेफोर इनिग्रेशन गो एबा ओपनिंग सेरेमनी गो आप्रो बॉलीवुड नि डीजे फायै गोबां मा टहट खायफिका आ हरनो जे बार तलाव बुलायखा आबोनि बागैनो ताबो
गोबांमा media रौबाय थाङै सिंपल जाखा तथ्य खालाय जाखा तामबो अबाहाय खाने आबुनि यागलसे जे a statement of अंकुरि खायो बुरि Sikla-Siklirok pen bara bara kanai माने ताबना सिख्लाय सेलें मासिजा रिरक जुमै थांलायो नै statement फायो इनके आबन्ति बो तिरपा हासने LLP सार्जितेंदर चौधरी बो आबन्ति ने खु खेंगा तै तृणमूल कांग्रेस बो ब्रो साका आ बारनो एबा आ नाइट क्लब बडक खायनाय हनै अबहायनो जों क्लाब दुगैमानो एबा रेस्टुरेंट प्लस बार दुगैमानो पुलो टावाराव सेम अबहायनो सलि दङ फेबा आबन्तियासो खरंति सानाय करै पुलो टावर बसेम न अबहायनो मोसावो रुसाबो आरो बार दङ बिसिङो बार ngै दङ फेबा अमंगे जे प्रो पुइला इनॉग्रेशन सेरेमनी दिनोसे अबहाय क्लायै ngै थांगांगा फिउचार तामनो साइमिया अमनि बागै तिफ्रा डेभलप दानो साविमाया बाक्साबा सालाय दहा अबो तिफ्रा हासिनो दंसा खालायनाय हनै बाक्साबा क्रेमहा गवर्नमेंट कोमा फेसबुक पेज एबा जे आ बारो सापोर्ट खालायनाय आ नाइट क्लब ना आ नाइट क्लब न सापोर्ट खालायनाय फेसबुक पेज सुनु बिबांखा तिफ्रा हासे अमबाय डेभलप ना खुसबो कानाय हनै खाबन मार्केटिंग टाइटाखौ बुसो नर बाय खाका नाइट क्लब खुलगै तिफ्रा डेभलप दानो या नों मुस्मा तला कमेंट के सारी और नाइट क्लब में बिसितै तिफ्रा सा Sikla-Siklirok बसै हामियाव क्लाइनो नों ओपिनियन तला साइमानो जे बुसतै कमेंट खालायमानो आबो हाय ताबुक तिफ्रा हासेव आबन्तिनो कंट्रोवर्सी हाय ngै दङ फ्रेंड्स दिनै बागसो तो धरना हामबाय